बिटिआर सरकारनि बानजायनायाव बिगियानारि आदबजों अमा फिसिनानै रां खामायनाय फोरोंथाय। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुरनि समबाय समितिनि नब्लाङाव बिटिआर सरकारनि बड'लेण्ड पिग मिशननि बानजायनायाव बिगियानारि आदबजों अमा फिसिनानै माबोरै गोबां रांखान्थि खामायनो हायो बेनि बागै रायजो राजानो फोरोंथाय होनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी, फार्मार सेल इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि श्री अमरजित बसुमतारी, चिरां जिल्ला फार्मार सेलनि आरो आफादगिरि श्री दिपेन चन्द्र नार्जारी, 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, चिरां जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि रंजाली बसुमतारीमोनजों लोगोसे गोबां रायजो राजा आरो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा नोंथांमोननिसिम आरो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिबाय। दिनैहाय जोङो खोब गोजोनथाव बाथ्रा, जोङो दिनै खोब गोजोननाय मोनदों जे जोंनि इउपिपिएल दोलोनि जा फार्मार सेलनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो ब्लक कमिटियाव बेबादि आबादारिफोरखौ लानानै मोनसे बड'लेण्ड पिग मिशन बे हाबाफारिया सोलिबाय थादों। दिनैहायबो जोंनि नैबे 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जोंनि नैबे सान्थिपुर समबाय समितिनि नब्लाङाव जों मोनसे बे बड'लेण्ड पिग मिशननि जे सानसेनि जे हाबाफारि जे ट्रेनिं, बे ट्रेनिङा सोलिगासिनो दङ आरो बे ट्रेनिंनि गेजेरजों जोङो जोंनि जेसेबांनाखि जाखांफुनाय जायफोर जेनेबा अमा फिसिग्रा, बे अमा फिसिग्रा जोंनि आबादारिफ्रा दिनै बाहाय मैखोमै बाहागो लादों आरो जों आसा खालामदों दिनैनि नैबे जिखिनि ट्रेनिंनि गेजेरजों जे फोरोंथायनि गेजेरजों जोंनि अमा फिसिनायाव जेरैबायदि जोङो आग भाग लानांगौ, नोजोर लानांगौ, बे फारसे निस्सय जोङो एसेब्लाबो रोंगौथि मोनगोन। आरो बिनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंनो लुबैदों जे जोङो आथिखालाव बिगियाननि आदबजों अमा फिसिनाय बेखिनिखौ जों निस्सय खालामनो नाजादों आरो जों मिजिं खालामदों बे अमा फिसिनायनि गेजेरजोंनो जोंनि रांखान्थि जौगानाया निस्सय एसेब्लाबो जोङो दावगानो हागोन, जों बेखौ मिजिं खालामदों। आरो जोङो बेखौनो बुंदों जे अमा फिसिनायजों लोगोसेयैनो जोङो हाथाय होसोनायनि थाखाय बा बेफार फालांगिनि थाखाय जों बे बिथिंखौ निस्सय लानांगोन आरो खामानि मावनांगोन। आरो दिनै एसे गाबोन एसे बेबायदि जोङो रोंगौथि लानानै फैबाय थानाय समाव जों निस्सय जोंनि बे ओनसोलखौ अमा फिसिनायनि गेजेरजों रांखान्थि बिथिङाव जों जौगानायखौ मोननो हागोन, बेखिनिखौ आं मिजिं खालामो। आं दिनैहाय खोब साबायखर जासिनांगोन जोंनि बिटिआरनि जा गाहाय मावफुं सोद्रोमा जा प्रमद बर' सारनिसिम जों रोजा रोजा साबायखर जासिगोन। दा बिथांनि दैदेननायावनो, बिथांनि नोजोर लानायावनो नैबे हाबाफारिफ्रा दिनै जागासिनो दङ आरो दिनैनि नैबे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि जा इएम श्रीजुत रनजित बसुमतारीया फैनानै बेखेवनानै गालांबाय। आं खोब गोजोननाय मोनदों आरो जोंहा बे हाबाफारियावनो जोंनि फार्मार सेलनि गाहाय नेहाथारि अमरजित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादों। चिरां जिल्ला फार्मार सेलनि जा आफादगिरि दिपेन चन्द्र नार्जारी बिथाङाबो बाहागो लादों आरो लोगोसे फार्मार सेलनि चिरां जिल्लानिनो गाहाय नेहाथारि जा सानसुमा कंकुर बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादों। आरो बाहाय जोंहा फोरोंथाय होगिरि महरै जोंहा त्रिमय बिजय श्री कुमार बिथाङाबो बाहागो लादों आरो जोंनि देवस्रि भेटेनारि अफिसार डक्टर इक्रामुल हक बिथाङाबो बाहागो लादों आरो जोंनि ब्लकनि प्राइमारिनि आरो गासै बाहाय जोंनि फार्मार्स बा जोंनि बे आबादारिफ्रा बाव फैनानै निस्सय सोलोंथाइ लानाय बे हाबाफारिया निस्सय खोब बाख्नायथाव। आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिबाय। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जे अमा फिसिनाय बा बायदि बायदि दाउ फिसिनाय बायदि बायदिखौ नोजोर बोनानै बाहेरानिफ्राय लाबोनाय जिथु अमा बायदिखौ दाउफोरखौ बन्द' खालामना होनाय जाबाय। दिनैहाय जोङो खोब गोजोननाय जासिनांगोन। जोङो दिनै आसामनि जोंहा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे रांखान्थियारि बिथिङाव, जोंनि फालांगियारि बिथिङाव बिथाङा नोजोर लाखिनानै जे जोङो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय जोंनि आसामाव गोबां बिदिनो ना लाबोनाय, अमा लाबोनाय, जे हांसो लाबोनाय, जे बोरमा लाबोनाय, बायदि बायदि बेबायदि लाबोनाय, बिनि गेजेरजोंसो जोङो आसामखौ फोलोमनांगौ जादों। दा बेखौ नायनानै जोंनि आसामनि माखासे नोगोरारि, माखासे मोजां थाखोनि दैदेनगिरिफोर बा जोंनि मोजां आबादारिफोर बा जोंनि रांखान्थि गोनां माखासे सुबुंफोरखौ जोंनि फैबाय थानाय बे ओनसोलखौ बा जोंनि रायजोखौ गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय बे बिथिङाव फोरोंथाय होनानै जोङो निस्सय खामानि मावनो हायोबा जोङो जौगानायखौ जोङो मोनगोन
दा बेनिखायनो बिथांनि नोजोरा खोब बाख्नायथाव आरो बिथांनि नोजोर लानाय लेखानो जों जुदि खामानि मावनो हायोबा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो जोंनि रायजोनि नौनारि बिथांमोनहाबो निश्चय नैबे बिथिंखौ नोजोर लानानै खामानि मावनो हायोबा जों रांखान्थियाव जौगानो हागोन बेखौ जों मिजिं खालामो। गावनि जायगायाव दिहुननो हागोन होनना सानो। जोङो मिजिं खालामदों जुदि जोङो जोंनि थांखिखौ जुदि मोजाङैनो मावफुंनो हायोबा जोंनि ओनसोलाव जेसेबां ना नांगौ जेसेबां बेदर नांगौ जेसेबां अमा नांगौ बायदि बायदि जोंनो गोनांथि जानाय मुवाखौ जों निश्चय जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिथांखिनि गेजेरजों जोङो मावनो हायोबा जों सुफुंनो हागोन आरो जोङो गावखौनो थांनानै थानायनि मोनसे मोजां राहा जों मोननो हागोन जों बेखौ मिजिं खालामनो हायो। চিৰাংদুৱাৰ এই সমষ্টিত আমাৰ বড়োলেণ্ড চিক মিছনৰ মানে ট্ৰেইনিং কাম এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম আৰম্ভ হৈছে। টোটেল 150 জন মানে ট্ৰেইনি আছে ইয়াতে। আমাৰ ট্ৰেইনাৰ আছে মানে চিমিৰ বিজয়শ্ৰী কুমাৰ, তেখেতে নৰ্থ ইষ্ট মানে প্ৰগ্ৰেছিভ চিক ফাৰ্মাৰ্ছবিলাকৰ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী হয়। লগতে আমাৰ ভেটেনাৰী ডক্টৰ আছিলে গ'ল, আমাৰ BTR-ৰ EM ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়া তেখেতেও উপস্থিত হৈ মুকলি কৰি গ'ল আজিৰ এই ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰামখন। আজি এই ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰামখন আৰম্ভ হৈছে ইয়াৰ কাৰণে যেন আমাৰ খেতিয়কবিলাকক মানে চিক ফাৰ্মিঙত লৈ আহা। আমাৰ গাহৰি পালন কৰাটো মানে ট্ৰেডিশ্যনেলি আমি আগৰ পৰাই গাহৰি পালন কৰি আছিলোঁ আমাৰ মানুহ, কিন্তু মাজতে কি হ'ল বহুত বেমাৰ আজাৰ হ'ল, কিন্তু ইয়াৰ ছিকিউৰিটিৰ কাৰণে আমি নাজানো বেমাৰ আজাৰৰ পৰা কেনেকৈ আমাৰ গাহৰিবিলাক বাচাব লাগে এইটো আমি নাজানিছিলোঁ। ইয়াৰ কাৰণে বায়'ছিকিউৰিটিৰ যোনটো কনচেপ্ট য'ত নেকি পইচা টকা নালাগে মানে এনে নিজে টেকনিক ব্যৱহাৰ কৰি পেলাই এইটো কৰিব পাৰে, এইটো আমাৰ ট্ৰেইনাৰে বুজাই দিলে। এইটো একদম সহজ, তেনেকৈ আমি কৰোণা কালত নিজকে বাচাই লৈছিলে না, ঠিক তেনেদৰে ইয়াৰ কনচেপ্টটো বুজাই দিলে। এতিয়া কেনেকৈ আমাৰ প্ৰডাকশ্যনটো বাঢ়াব পাৰে ইয়াৰ বিষয়ে আলোচনা হ'ল। আমাৰ বিচাৰ চৰকাৰৰ টোটেল ডেইলি 1 লাখ কেজি গাহৰি মাংস প্ৰডাকশ্যনৰ এটা মিছন আছে। এই বড়োলেণ্ড পিক মিছনৰ আণ্ডাৰত এইটো মিছনটো লৈছে। এতিয়া 1 লাখ কেজি ডেইলি যদি গাহৰি মাংস প্ৰডাকশ্যন কৰিব লাগে তেতিয়াহ'লে বহুত মানে আমাৰ খেতিয়ক লাগিব গাহৰি পালন কৰিবলৈ, গাহৰি পুহিবলৈ। ইয়াৰ কাৰণে আমাৰ বড়োলেণ্ড চৰকাৰে টোটেল 60,000 জন মানে খেতিয়ক গাহৰি পুহিবলৈ আমি তৈয়াৰ কৰিব বিচাৰিছোঁ। ইয়াৰে 30,000 জনে গাহৰি পোৱালি প্ৰডাকশ্যন কৰিব, গাহৰি মাংস প্ৰডাকশ্যন কৰিব। বাকী 30,000 জনে কি কৰিব? ফিড প্ৰডাকশ্যন। গাহৰিক কি দিব লাগিব? আদাৰ দিব লাগিব। ইয়াৰ কাৰণে আমি 30,000 জন খেতিয়ক বাছনি কৰিব বিচাৰিছোঁ। মানে আমি মাকৈ বুলি কয়, মাকৈ আৰু চয়াবিন খেতি কৰিবলৈ। এনেকৈয়ে পিক মিছনটো যদি ছাকচেছ কৰিব লাগে ইয়াতে আমাৰ ফিড মিছনো লাগিব। আমাৰ যদি দানা যদি ইয়াতে প্ৰডাকশ্যন নহয় তেতিয়াহ'লে পিক মিছনটো ছাকচেছ নহ'ব। ইয়াৰ কাৰণে পিক মিছনৰ সমানে আমি ফিড মিছনো আৰম্ভ কৰিলোঁ, এইটো গাহৰিৰ কাৰণে দানা প্ৰডাকশ্যনত। ইয়াৰ কাৰণে টোটেল 40টা সমষ্টি আছে আমাৰ বিটিআৰত বৰ্তমানত। এতিয়া এই 40টা সমষ্টিত ওদালগুৰিৰ 50% হৈ গ'ল, বাক্সা কমপ্লিট হৈ গ'ল, বিজনী ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি কমপ্লিট হৈ গ'ল, আজি চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ আজি 3টা গ'ল, অহাকালি নিচিমাত আছে, ইয়াৰ পিছত কোকৰাঝাৰত সোমাব। এনেকৈয়ে মানে 40টা সমষ্টিত এদিনীয়াকৈ এইটো জাষ্ট এটা এৱাৰনেছ কাম ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰাম, এইটো আমি অৰ্গেনাইজ কৰিছোঁ আমাৰ ফাৰ্মাৰ চেলৰ নেতৃত্বত। কিন্তু আমি দেখিবলৈ পাওঁ যে কেতিয়াবা যিটো নেকি খাওঁৱে কাৰণটো কি থাকিব পাৰে? কাৰণটো সেইটোৱে কৈছোঁ, বায়'ছিকিউৰিটি আমি এইটো ঠিক কৰিব লাগিব। আমিতো ট্ৰেডিশ্যনেলি গাহৰি পুহি আছোঁ, কিন্তু আমি নাজানো কেনেকৈ প্ৰটেকশ্যন দিব লাগে। বিভিন্ন ধৰণৰ যেনিবা এটা কুকুৰ চবতে ঘূৰি ফুৰে, হয় না নহয়? ই ঘূৰি ফুৰি আহি পেলাই গাহৰিক যোনটো আমি খাদ্য দিছোঁ এই বাচন বৰ্তনখন কুকুৰে আহি পেলাই চাফা কৰি দিয়ে। ইয়াতো বহুত ভাইৰাছ থাকিব পাৰে। আৰু একে থালিতে আমি কি দিলোঁ? গাহৰিক খাদ্য দিলোঁ, গাহৰি খালে এনেকৈয়ে মানে স্প্ৰেড হৈ পেলাই মানে বেমাৰ আজাৰটো বাঢ়ি গৈছে। ইয়াৰ ছিকিউৰিটিৰ কাৰণে কি মানে বিনা পইচাত আমি কিছুমান টেকনিক ব্যৱহাৰ কৰি পেলাই এইটো ৰক্ষা কৰিব পাৰে, এইটোকে আমি শিকাই আছোঁ এতিয়া, একদম সাধাৰণ। Thank you.